ब्रह्म सानैबो ब्रह्म बिथांमोनहा सानैबो सेथि बान्था मोनबाय। बिथाङा जाहैबाय सेरजायाव आरो नैबे बिथां फंबाया जाहैबाय खामाव। माने जों दा बेनिफ्राय ओंखारबोबाय थांनोसै कम्पिटिसनाव। बिबो दं, ब्र दं, बिबो दं दंनायालाय आरो नैबेबो दं। ओइ लाजिखायो आरो नैखौथ' सिनायखायो जानांगौ। जायो सिनायखायो मोखां नुबानो। जायखिजाया जों थांगासिनो दं कम्पिटिसन खालामगोन चिरांनि जानानै। देरहानाय जेननाया उननि बाथ्रा। फैयै मेन गेट मोनफैबाय। नै मेन गेटआव हाबनो नारबाय। खाम लादों, सेरजा लादों, सिफुं लादों, गासिबो लाजोबदों। नै गेटआ बेना। नै बिस्रा फटकनि जालायबाय लागाव फट' खेबजानायनि बेस्थ'। जायगायाबो मोजांथार नालाय नै फुरा हाजो बायदि गेटआ बरिया। माथो बुंबावनो आंलाय मालाय सावगारि सेबखांनायाव बेस्थ'बालाय। गासिबो बेस्थ'। आं माबा रंसनो नागिरदों जारिमिन आबैनो हाबाफारि बायदियै सिख्लाफोरा दसे उनावनो हारिमु बादायलायनायखौ होलांनो Lapen all India along karbianglong pe tamsa nito gipa serja kama nongsa ninga kamera ma आरो नै बियो दामगोन। बियो नै खैना रासि खैना नांदों बियो। बिसोरो दा खेबनायाव बेस्थ' जादों। बेयाव फैनानै बेयो बिराद आंनि हेल्पार खाम लागासिनो बिराद मोजां। मुसिगोनसो आं बेखौ बारा गोबाव गैला। बिराद मोजां लादों बे खामखौ। नै बिराद मोजां मोनथाव बाथाव बिराद मोजां मानसि। सेरजाखौथ' लादों बिराद मोजां मानसि गोजा। नै बिराद साइजखा बियो। साइजथार। फैगासिनो नै ओइ थांगोन स्टेजआव मेन स्टेजआव गाखोहैसिगोन। ओइलाय गोजानावसो बेयाव थांगासिनो दं आरो আমার লগৰ আছে এইফালে। हाय हेलो नै बुरजाथार जोंना टिमा। फैबाय बिराद मोजांलै जायगाया। नै बरियाखा साफानो बिराद मोजां साफा खालामदों। दा गावखौ नुग्रा जायगायाव फैबाय नै बर्डाराव। स्टेजआव फैथारबाय। ओरै लामाया लिडार नै लिडारा नै लिडार दिनै लोगो मोनलायबाय। नै आं नोंखौ नागिरबोदोंमोन ना। ओइ खोमसि जालायबाय ना। ओमफ्राय लोगो मोनदोंमोन सासेखौ माइकमेन क'क्राझारनिफ्रायसो बिसिनि माइकमेना गासिबो क'क्राझार गोजा। ओरैहाय फैबाय ओमफ्राय स्टेज गाखोग्राया जायगायाव बिजों जाखो ना बैजों जाखो आं जायखिजाया मिन्थिला। ओरै फैनायबाय बेयाव थानांगौ ना खिथायाव थानांगौमोन थाथ'दे दा सफैबाय नायहैनांगौ। बबेजों गाबज्रिगासिनो दं बबेथिंनिफ्राय गाबज्रिगासिनो दं। नैबेथिं दङ नामाथाय गाखोफैबाय आङो। फैबाय स्टेजआव फैथारबाय। अपेनिं खालामना फैखांबाय आंहा दा सिन्थाया गैथ'ला। जायखिजाया नायनो जोब्बाय मा दङ जेबो गैया। गासिबो जाजोबखाबाय जोंना नै रेडिखासै खालि फ्रिल' होनांसिगौ। लोगो मोनदों कार्बिआंलंनि लोगोखौ दासो लोगो मोनबाय। मेन स्टेजआव
आयौ नै मानसि गोजौ मानसिया दागाव नै बियो साबा जाबाय हिनजाव गारजानाया Timothy aku nak lagi dikasih awari Sipung kompetisi naik Ibahi Ibahi sipung Moitam Kamu sipung aru bacuri Apa jika nak amar bayi kalau asyik Diji Bromo Sirang Nampak. Sabaikot sabai. Ada dah. Boria mesti sih. Berjuara. Kayak anak jub-jubnya kompetisi na, jadi jub-jubnya. Result frasa maju-maju pergi, bisa bang siang point pergi. Jadi jub-jub aja kisah kawan aja. Asa खालामदों मोजाङैनो फैगोन नायनोसै र' गाबोन उनाव रिजाल्टखौ गाबोन खोनागोन फैलायबाय नै जोंना अखानायनिया दिनै मोसागोन बिनि दामनायनिमोन दिनैना मोसानाय मुसुरनाय मोसानाय फैलायबाय जोंना कम्पानिया चिरांनिफ्राय जोंना Cháu cái nào ayo masih henggo-henggoलै beयावलाय बिराद भिर बुरैफोरनि खुगा नागिरदोब्रा नागिरबानो मोनो आंखौ नागिर नाम खोन्थाबाथ' थख' हागोन ना जोमै दा मोनफैबाय ओरै हाबफैगासिनो बे बान्थाखौ गथायगोन जिल्लानि बर' फरायसाफोरनि लोगो हारिमुनि कनिका बर' बिथांखौ बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायबाय बेयाव थांसैलाय कम्पिटिसन खालामनो दिनै मोसानाय दावस्रि देलाय सेरजा दामनाय दिनै दङ ओरै दा जों हाबनोसै ओरै थ्रोब नै बाव टिट टिट गाबग्रा दं बेजों फैबाय नै आयौ आंखौ मा गुफुर नुलाबायखोसै औ दे जों आखाइ खबफाग्राबो दंबावोसो जों थांगासिनो दं बुरजा जाबाय जोंखौ नायगोनफ्रा नै बुरजासै फुल जाजोब्बाय फुल जाजोब्बाय जायगाया दायो बेयाव आरो थामथि मासिखौ मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो जोंनि बिबानगिरि बिथांमोना मदद खालामदों पुरा फटिक जाबाय जोंखौ नायग्राफ्रा नै बेयाव फुल जाबाय सिख्लाफोराथ' नोगोद सेसखा नै बुंबावलायनांगौ आरो बिसोरखौ नैबेहायनो मोसागोन दा नै स्टेजआव बेवहायनो मोनफैलायबाय नै मेन जायगायाव कम्पिटिटरफ्रा बे डेन्जार मोसागोन प्लास्टिक गारि फैबाय प्लास्टिक गारि सेकेन्ड ना फार्स्ट ना आं मिथिया आं नायाखैना नोंसिना चिरां नङा होमबा औ चिरां माखौ खामाव मोसानाया खामाव ए खामाव देरहानाय जोंहा ब्र'खौ लोगो मोनलायबाय एसे खेवदो बासथा बुंदोलाय गोदोलाय दुखुनि समाव लोगो खौरांखौ गाज्रि मोनदों थारमाने बियो बाक्सानि चेनेला बुंदो नोंनि चेनेलाफ्रा आंनि चेनेल गैथ'आ आंना जानायनिसो थगायदों बे थगायदों चेनेल दं एटिएम ब्लग डिसक्रिपसनाव होना हो इटिं ब्लग जाखावनाय नायनोबा फैदोब्रा आरो फैदो ड्रेस खालामनो नागिरदोंमोन ब्र जागोन र' आयौ फुल जाफैबाय नै नै जोंना कम्पानिया फुल जाफैबाय बबेनि जायाखै देनां बुरैबा देनांसे जारिमिन जानानै थागोनब्रा ने देनांफोर बुरैबा आं बोरायबा आंथ' बोरायखाया जाहैबाय
हाबाब गोदोनि जारिमिन नै आब'खौ दिनैसो लोगो मोनफैदों आं बे जायगायाव मा बुंनो मा फोलानो माबोरै आंबो मालाय मा होनबावनो दासो दिनैसो लोगो मोनबाय आं फंबायखौ थारमाने इउटुब चेनेलावसो होनदों गोदोनो नै सिनियाव बामनो मोन्दोंमोन माला माला देरनानै इउटुबार जाखो आं फात्ताखौनो मोनासै बे दिनां नुग्रोगोनब्रा जे बेवहाय थैनो रोङा नालाय दिनां नायनो आब'जों आंजों माने लाफेराखै नालाय जालांगोन लासैनो लासैनो बिदि नङाब्रा नै एखे सिख्लाफ्रा नै बिराद सेस नुबाय दा जोंना होनाय बायदिसो नै सिख्लाफ्रा नोगोद सेस आं सासेखौबो हरनाय नङा बिसोरखौ जास्ट देखायगोनल' फट' लादों ओरैबो दं आरो नोंहाथ' नै मबाइल थुनायाव बेस्थ' जों इन्जय खालामदों दे जास्ट इन्जयल' एसे नै इन्जयल' दे जास्ट इन्जयल' जेबो नङा बेयाव डिलिगेट हलाव थांनो नागिरदों मोसाहैनो नायनो मा जादों नोङो मा जादों बबेयाव गसंहैनांगौ बैयावरा स्टेजआव डिलिगेट दङ डिलिगेट आइदि आयु बेयावसो थांनांगौ एबार जोंनि ने जोंनि फैगौ जोंना एबार लाइन फैबाय एबार जोंनिनो एबार दामगासिनो जागासिनो मोसानो जोंना लोगोफ्रा लोगो मोनलाबायदों सनितफोरनि ना सनितफोरनि गासिबो टिम मोजांथार नै बिरादनो आदा मुलुगसाखौ लोगो मोनदों हाय माबायदि मोनखो लोगो मोननानैथ' जोबोद मोजां नांदों बे कार्बिआंलंनि langhin सेन्ट्रेल एबसुनि मिटिङाव फैनानै लोगो मोनदों बिथां जोमै ब्रह्मखौ बिसिना उदालगुरिनि आदामोना मोसानायाव बिसिना बेसेबां मोनखो सेकेन्डआव जोंनिया मोसानायाव सेकेन्डआव थांदो उदालगुरि डिस्ट्रिक्टै ओमफ्राय खाम दामनायाव दङ खाम दामनायावथ' थार्डआव थांदों आरोना थार्डआव मोजाङानो जाबाय लोगो मोनबाय गोजोननाय थाबाय सिगांनिफ्रायनो आंखौ कल खालामबाय थादों आं सिनायगायाखैमोन मानसिखौ ओमफ्राय रायज्लायग्रोनानै सिनायबाय गोजोननाय मोन्दों लोगो मोननानै सिगाङावहाय फन खालामनाय जादोंमोन दिनै मोगथाङाव लोगो मोननो हाबाय आरो जेनेबा जोबोद गोजोननाय थाबाय आरो जोमै ब्रह्म सानैबो ब्रह्म बिथांमोनहा सानैबो सेथि बान्था मोनबाय बिथाङा जाहैबाय सेरजायाव आरो नैबे बिथां फंबाया जाहैबाय खामा फार्स्ट प्राइज मोनबाय दिनै आं सिङावसो थाङो देरहानायनि खुसियानो आलदा जाखायो मजायानो आलदाखानो देरहानायनि मजायानो आलदाखा हौवाबो देनजार जाखाबाय गासिबो फास लागाव